गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मैया थांनाय 26 जुलाइ खालार अदेबानि समबाराव आसामनि मिजोराम सिमनायाव आसाम पुलिस आरो मिजोराम पुलिसनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव दावहा जादोंमोन, जेराव आसाम मिजोराम सिमनायाव मिजोरामनि सुबुंफोरा आयेन बेरेखा दखल खालामना थानो नाजानायखौ लानानै बे दावहाया जानानै थांदोंमोन। जायनि जाउनाव बे जाथायाव आसाम पुलिसनि सासे एसपिजों लोगोसे सा 6 पुलिस जवाना जिउ खोमानो गोनां जादों। आरो दिनै 27 जुलाइ अदेबानि मंगलबार दिनैनि सानखालि जिउ खोमानांनाय सा 6 पुलिस जवानफोरखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे मान बावहरो। गुबुन फारसे आसाम मिजोराम सिमनायाव सिमाखौ लानानै जानाय बे दाङाबाजियाव जिउ बावनांनाय आसाम पुलिस जवाननि थाखाय आसाम सोरखारा सानथामनि थाखाय रायजो नाङैनो दुखु खालामनो फोसावना होदों। मख'नो गोनांदि बे सानथामनि दुखु खालामनायनि गेजेरजों माहारियारि फिरफिलाखौ गाहायाव बिरहोनो बिथोन होदों आरो बे बिथोनखौ दिनै 27 जुलाइ अदेबानि मंगलबार खालिनिफ्राय जागायबाय। गुबुन खौराङाव फैबावदो, फैबाय थानाय जे मेट्रिक आनजादनि रिजाल्ट बेखौ लानानै दिनै बर'नि सासे मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्डेला एबा दैमासा ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायदों। जेराव बिथाङा बुङो दि फैबाय थानाय जे मेट्रिक आनजादनि रिजाल्ट बे रिजाल्टजों फरायसाफोर आरो बिमा बिफाफोरा बेसेबां गोजोननो हागोन, फोरोंगिरिफोरा बेसेबां गोजोननो हागोन, बेनि सायाव बिथाङा फोरमायो। बिथाङा बुङो दि दानि फोसावजानो गोनां मेट्रिक रिजाल्टआ स्टेट गभर्नमेन्ट एबा सेबानि गेजेरजों हरनाय गाइडलाइन बायदिब्ला फैबाय थानाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ लानानै बिमा बिफा, फरायसा, फोरोंगिरिफोरा बेसेबां गोजोननो हागोन बेखौ गोरलैयैनो बुजिनो हागोन होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि सेबानि गाइडलाइन बायदियै हरनाय बायदिब्ला थाखो 9 निफ्राय एबा थाखो 9 नि जेसेबां आनजाद जालांबाय बे आनजादनिफ्राय मोनफ्रोमबो आयदायाव 40% आरो थाखो 10 निफ्राय 40% लोगोसे एकाडेमिक केरियारनिफ्राय 20% लानाय जागोन होननानै फोरमायखानाय दङ। आरो बे रोखोमैसो फरायसाफोरनि आनजादनि फिथाइखौ हरनाय जागोन होननानै फोरमायो। जायनि थाखाय बेबायदि खालामनाया मोजां फरायसाफोरनि थाखाय एबारनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ गोजोनथाव जानाय नङा। आरो जायफोर फरायसाफोरा फरायनो मोजां मोना एबा फरायनायखौ गोसो होआ बिसोर फरायसाफोरनि थाखायसो एबारनि मेट्रिक आनजादा जानो हागौ खुसिनि बा रंजानायनि होननानै बिथाङा फोरमायबावो। गुबुन फारसेथिं बिथाङा बुंबावो दि देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ सोरनिबा गोसोखौ दुखु होगोन, सोरनिबा गोसोखौ रंजाहोगोन, सोरनिबा बिमा बिफाया गोजोनगोन, सोरनिबा बिमा बिफाया दुखु जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायबावो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।